Video weird là bơi mình đi बावखुंग्रियाव फैग्राफोर नै हाजार हाजार मानसि फैदों हाजोआबो नुहुरनायानो आरो थाबायबावनांगौ बेनिफ्राय आधा किल'मिटार बावखुंग्रियाव फैग्रा जे बिसोरो बावखुंग्रियाव फैदों हाजो गाखोनो थांबा गोबावनि उनावहाय बोसोर सामलायोमोन हाजो गाखोया थाबायगासिनो गाखोनो फैदों बिजु आं माबादे सारां फैदों आवगायबावै बिथाङा आंबो थांफिनाखै बिलाय गिबो नांलाय जाथारबाय माथो गावजों गाव खनमा लानोसै सोरबा सोरबा गाखोना फैजोब्बाय नै जोंहा दासो सानदों गोसायाव tuh ayang saya mau coba apa lagu sedikit ya sabar dulu मालायफ्रा गाखोना फैखांजोब्बाय जोंहा दासो नै गरम मोनखो गरमा लाजाला लाबोखानानै जाहाथे दाखोर गारग्रा डास्टबिनाव गारफैयो गोजोन्थों मोनबाय नै हाजोखौ मोनबाय बेवहाय गाखोनोसै सनमान लानानै मन्दिर बियो सनमान लानानै बे हाजो गाखो ओरैनो सनमान लानोसै नै दे सान्थि नाङाखैबा नै एसे दावखोदो सान्थि दे सार'लाय दे मादा एसे सान्थि सारदों थान्दा मोनदोंसै बे खर'फ्रा हाजार हाजार फैगासिनो दङ ओरै सोरबा गाखोदों सोरबा ओंखारखारदों फैद' बावखुंग्रि हाजो गाखोनो फैग्रानै लोगोफोर नै हाजार हाजार खौथि लाख लाखजों हिसाब
Người cái này. Đứng vậy, ở đây. Kalau kamu deh, drop nih. Durip sulai bay, ada ida. Durip sulai bay, kaki sulai bay. Jangan lepas darah bau sakit kasihan tuh. Kapai thắt luôn hả? Kapai thắt luôn. Jalan juga senang. Mana saja. Oh ya. Saya nak karbi ya mama jumpai. Jalan ini belum jumpai. Sembah ke bung nuai ke, kunci gak kecil na, mengder ada na. Ini, coba kuda begini lah. Baru kita tu. Oh ya, bangun मंदिर आइसे पहाड़ में वो उड़ीसे और देख kalau saya jalan lagi. Jelas itu. देखिबो Bojolu ke mana? Kalau kena, ini kalau ke boleh. Lalu nak lama tak? Hidup. Kalau baru ni. Engkau kau soleh, kau nak semua jangan kau sedang. Engkau rasa jalan lagi. Ye, kau buru. Quay lại bây giờ nào quay lại bài. Hajar मानसि बांसिन ओंखारदों आरोना गाखोनाया खम जाबाय दा Bagus.
Laka ba mà cá khơi laka rô khơi hú khơi hú sđâu 군대 구경 거 좀 봐. 사이야라. 나 파트너라고 찾으라. 사실라. 나 저거 한번 봐. 어이 뭐냐. 그 찾기야. 누가고 찾으라. Kadang-kadang masih begitu tuh. Kau kiri haji kaki nih. Jeptarnai Lasmi Mondira. Kembali bijungi. Betul.
सफैबाय दासो बहुद थिग दासो सफैदों जोंहा बावखुंग्रि हाजोआ बैनो लोगोफोर हा मानसिफ्रा नै जायै लोङै ओंखारबोबाय ओरै दुब्लि बागान मोनाबायबो नै